खुलुमबाय लोगोफोर आरो आइ आफा रायजो राजा नोंथांमोन दिनैनि गोजोन फुंबिलिनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ नोंथांमोननो बावहरबाय आरो आं दिनै मोनसे भिडिअ होनो सानदों। बे भिडिअखौ नोंथांमोना नायलां, मानोना इलेक्शननि उनाव माने गिबि खेब मिडियायाव फैनानै जोंनि बिक्रम दैमारि सारा रायजो राजाफोरनो मा खोथा फोरमायदों बेखौ नोंथांमोना एसेबाबो नायलां आरो नोंथांमोना बुजिनानै ला आरो जोङो फैगोन इलेक्शननि थाखाय मा रोखोम प्रिपेयार जानांगोन बिथाङा बिनि सोमोन्दैबो गोथौयै बुंलांदों। दा बिनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांदो, आं भिडिअखौ होलांगासिनो दं आरो। इलेक्शननि थाखाय नोंथांमोना माबायदि साखाफारा जानानै दं? 25नि थाखायथ' जोङो गासिबो रेडि जानांगोन। पार्टि हिसाबैथ' रेडियानो दङ आरो मोजां देरायाखैब्लाबो रिजाल्टआ बिराद मोजां। माने दुरबल बा नार्भास जानांगौनि रिजाल्ट नङा, बेखौ बयबो मिथिगौ। दा थांबाय, आंबो बिपि पार्टिनि सदस्य नङाब्लाबो मेम्बार नङाब्लाबो गोबां नाजाबाय बिटिसिनि सार्थआवनो। बुंनांगौ गोबां खोथा दङ, मानि थाखाय नाजादों। बयबो बिटिसिखौ बासायनो थाखायनो नाजादों। दा जोङो बे इलेक्शनाव नुनो मोन्दों हाग्रामा महिलारि सार बिथाङा दैदेननाय बिपिएफ दलखौ ओरैबायदि मोनसे मोजां अनसायनाय आरो खाथिर आरो मोजां मोननायखौ जों नुनो मोन्दों। न' डाउट बिपिएफ पार्टि हिसाबै थाइसेबो फैसा अनुदान फान्डिं बा मोनसे डिस्ट्रिबिउसन होनो हायाखै, नङा होमबा? 4 बोसोर जानोसैनि जेबो अनुदानबो होनो हायाखै, रायजोखौ जेबो सहायबो खालामनो हायाखै बे इलेक्शननि मेटाराव। अब्लाबो जे दिनै बिटिसिनि रायजोआ हाग्रामा महिलारि बिथां दैदेननाय बिपिएफ दलखौ 4,32,000निबो बारा रायजोफोरा दिनै हाग्रामा महिलारिखौ अनसायदों। बे बिराद गिदिर मोनसे एचिभमेन्ट। बेखौनो मिथिगौ जे हाग्रामा महिलारि दैदेननाय बिथांनि राजनिति हान्जाखौ रायजो राजाया दिनै अनसायदों, नङा होमबा? अनसायनायखौ नुदों। बिनि फोरमाना बेनो। दा बे भटआ 4,32,000 भटआ आरो बारायलांनो बारा गोबाव सम नाङा, नङा होमबा? जोंथ' गुबुना सानदोंमोन जों बेसेबां मोनगोन ना मोना, नाथाय दिनै साननायनि बाहेराव जे 50,000 भटआव बा 51, 52 बिदि माबायाव 51आव जेनदों ना, 51 भटआव जेनदों। नाथाय बे भटखौबो जों मोननो आरो बारा गोबाव सम नङा। थाइसेबो फैसा होआलासेनो, रायजोनो जेबो अनुदान होआलासेनो, रायजोनो जेबो मोनसे हहारि होनो हाबोआलासेनो बेसेबां भटखौ मोनदों। खुनु फैसानि लेनदेन, थाखा फैसानि लेनदेन जायाखै। बिपिएफनि दैदेनगिरि मेम्बारफोरानो होन, सोरबा सेक्रेटारि प्रेसिडेन्टआनो होन, सोरबा सदस्यआनो होन, रावबो दिनै थाखा फैसाजों जेबो गेलेनो मोनाखै। बिथांमोना खस्थ' खालामदों, रायजोनि जेराव थांदों खोथा बुंदों। नो डाउट दिनै आंबो एसे एनैखौ खस्थ' खालामबाय, गोबांखौ हायाब्लाबो। सानसेयाव 10ता मिटिं खालामो। बड'लेण्डनि जुजिनाया हारिया मा मोनखो? खमसो, एबाराव बिनिख्रुइ बांसिन 10ता मिटिं खालामदोंब्ला जोङो नेक्स्टआव 20ता मिटिं खालामनांगोन सानसेयाव। अब्लासो आरोबाव मोजां फिथाइखौ थायगोन होननानै आं सानदों। नो डाउट गोजोननाय मोन्दों। जयन्त सार बिथांखौ जों धन्यबाद होदों। बिथाङा देरहालांबाय गोबां सापर्ट मोननानै जिमानब्लाबो। दा 10 बोसोर जोङो बे क'क्राझार लकसभाखौ जों खोमाना लानो गोनां जादोंमोन। जोङो बेखौ मोनफिनबाय। जेखिजाया जोंनि बिदा फंबायानो सोरबा सासेया थांबाय, बेखौ जों बाख्नायगोन। बिनि सिगाङाव जोङो बेखौ गोसोखांनांगोन दावराव देख्रेब सार बिथां आरो जनकलाल सार बिथांमोननि ग्रुपखौ। बिथांमोननि नाजानायनि गेजेरजों दिनै सोरबाया गोबां ब्लेकमेलिं खालामनानै जोंनि बिटिसिखौ दखल खालामदोंमोनब्लाबो, नङा होमबा? दिनै बिथांमोननि नाजानायजों दखल खालामनो हानायाबो दिनै जेननो गोनां जादों। बिसोर जेननायखायनो दिनै जाया देरहालांदों, बिथांमोनखौ गोसोखांनांगोन, नङा होमबा? गोसोखांनांगोन। दा मोजां खामानिखौ मावहैगोन, बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ मावफुंगोन होननानै जों सानदों। इलेक्शनाव गोबां बुंबाय, रायबाय, सोंखारिज्लायबाय, जेबो नङा, बेफोर थायो। गाज्रि मोननाय, दुखु मोननाय गासिबो निमाहा होलायजोबनांगौ। दा सरकार दाबाय, एनडिएजों थाफानानै जयन्त सार बिथाङाबो बिटिआर एकर्डआव थानाय दफाफोरखौ मावफुंनायनि निस्सय बिथाङा
हेफाजाब खालामगोन आरो खालामनो होननानै थांदों। नाथाय साक्सेस जानाय जायैया उनावनि खोथा। बेखौनो खिन्थु साक्सेस जानायखौ जों लुबैदों। नंगौ जोंहा बिसास दङ जयन्त बसुमतारी सार बिथांनि सायाव। बिथाङा निसय रायजोनि थाखाय खामानि मावगोन, गावनि बिदा फंबाय गावनि न'खरनि थाखाय बिटिसि रायजोनि थाखाय खामानि मावगोनखौ जों फोथायदों। दा नैथो आं बेखौनो बुंनो नागिरदों, उदालगुरि आरो दरं समस्तिनि केन्डिडेट मानगोनां दिलीप सयकिया सार बिथांखौ जोंनि बर'नि माहारियारि आफादनि हेफाजाबजोंनो गोबां हाजार हाजार लाख भट लाना बिथाङा देरहालांबाय, नङा होमबा? दा उदालगुरिनि बा तामुलपुरनि रायजो बिथांमोना, रायजो राजाया, बर' रायजो राजाया बिटिआर एकर्डनि दफाखौ मावफुंगोन होननानै प्रतिश्रुति होनायनि थाखाय दिलीप सयकिया बिथांनो दिनै भट होदों। बिथाङा जोंनि थैनि सोमोन्दो जेबो गैया। बिथाङा आनखि जोंनि बिटिआरनि बिटिसिनि सासे नोगोरारिबो नङा। अब्लाबो दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु खावलायबाय, बिटिआर एकर्डखौ बिथाङासो मावफुंनो थाखाय दिल्लीयाव थांगोन। बिथांखौ जों हुजुग होनांगौ। रायजोआ हुजुग होबाय, भटबो मोनबाय। दा बिटिआर एकर्डनि दफाखौ बिथाङा दिल्लीयाव थांनानै बेसेबां मोगथां महराव जाफुंहोनो हागोन, बे फैबाय थानाय समा दिन्थिगोन, नङा होमबा? दिनैबो आङो मानगोनां दिपेन बर' बिथां आंनि माबिदों, बिथांनि बुंनायनि सायावनो आं बिथांनि नामखौनो लानाय जाबाय। एबसुनि आफादगिरि बिथाङाबो बुंदों दिनै 6 दाननि सिगां जुदि बिटिआर एकर्डनि दफाया मोनसेबो जाफुङाब्ला जों जिरायनानै थाया होनना बिथाङा बुंदों। बेथ' मोजां खोथा। जोङो बेखौनो लुबैदों जे बिटिआर एकर्डनि दफाया माब्ला जाफुंगोन। दिनै मोनसेबो दफाया रायजोनि गोसोखौ दिनै गोजोन होनो हायाखैब्ला, मानगोनां दिलीप सयकिया सार बिथाङा दुलाराय बर' माहारिनि थाखाय बिटिआर एकर्डनि दफाखौ मावफुंनायाव बेसेबां गोजौ आगान सुरनो हागोन आरो बेसेबां गोजान, बेखौ जों सानदों। आंथ' सानदों उदालगुरि हिसाबै आंहा मोनसे रिकुवेस्ट दं। आंनि नङा, बे रायजोनि रिकुवेस्ट दं। जोंहा नै NIT नेसनेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि, NIT जायखौ बुं उदालगुरियाव जानो गोनां, बेफोरखौ साक्सेस निस्सय खालामगोन दिलीप सयकिया, जोंहा फोथायनाय दं। इन्स्टिटिउट अफ चाइल्डहुड मेनेजमेन्ट टंला, निस्सय जाफुंहोगोन बियो दिलीप सयकिया सार बिथाङा, आं बेखौ फोथायदों। इन्दिरा गान्धी नेसनेल इउनिभारसिटि भैरबकुन्डु, निस्सय दिलीप सयकिया सारा बर' रायजो राजाया लुबैनाय बायदि, बिटिसिनि रायजोआ लुबैनाय बायदि जाफुंहोगोन आं आसा खालामदों। अर्गेनिक इउनिभारसिटि रौतायाव निस्सय बेफोरखौ लानानै दिल्लीयाव बुंगोन, पुरा फोथायनाय दं। खेराइसालि सेन्टार भेरगाव, बेफोरबो निस्सय जाफुंथों। नेसनेल स्पर्ट इउनिभारसिटि, बेफोरबो जाफुंथों। आरो निउ हाइवे मासबाद टहलंगि, बेफोरबो जाफुंथों। जोंनि लकेल टंला फ्लाइअभार एट टंला रेलवे क्रसिं, बेफोर सम्पुर्ण दिलीप सयकिया सारनि नाजानायनि गेजेरजों जाफुंथों होननानै आं सानदों। मानो गिदिर फोथायनाय दङ। बेल' नङा, बिटिआरनि जेसेबां दफा दङ बिथांनो मावफुंनो थाखाय दायित्व जिहेतु जोंनि रायजो राजाया होबाय, दुलाराय बर' फरायसा आफादा जाबसिननानै होबाय। बेखौ फैबाय थानाय 6 मान्थनि गेजेराव दुलाराय फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' सारा बुंनाय बायदि बिथाङा जाफुङाबा, गासैबो जाफुङाबा होन्दोंथ', बेफोरबो गेजेराव गोग्लैजोब्बाय। बेफोरो जुदि जाफुङाब्ला बिनि फिथाइया खिन्थु फैबाय थानाय समाव बहुद गिथावना जागोन होनना आं सानदों, नङा होमबा? रायजो राजानि नोजोराव बिनिखायनो खावलायदों जे फैबाय थानाय समाव रायजो राजाया हजाग जाथों। खनसे नङा, खननै नङा, खनथाम नङा, दिनै जोंखौ थगायबोबाय थाबाय। स्कुलफोरखौ दिनै बर' स्कुलफोरखौ बाहेरायाव दानजोबनानै होदों, एसेबांथा स्कुल दाननानै होबाय। कलेजफोरखौ जों मावथ'नो हाया होननानै बुंबाय। स्कुलफोरखौ दिनै प्रभिन्सियेल खालामना होआखै। NDBनि प्रब्लेमाथ' दङआनो, खैबार बेसेबां बुंबावनो। दा बेफोर गासैखौबो मावफुंगोन होननानै सानदों। फैबाय थानाय इलेक्सनाव जों रेडि जानोसै। बाय इलेक्सना जासिगोन होननाय खोनादों। नभेम्बर, डिसेम्बर बा अक्ट'बराव जानो हागौ। फैगोन समफोरनिफ्रायनो जों आरो बिनि थाखाय जुजिलायगोन। जेना बिराद मोजां मोनदों जे एसेबां भट लानानै दिनैब्लाबो जेनदोंब्लाबो भटनि पेटार्नखौ नायनानै जों खुसि मोनदों। फैबाय थानाय समाव बिनिख्रुइ बांसिन आरो खामानि मावनो थाखाय आं गावनो ओंखारबोगोन होननानै सानदों। आरो बे बिटिसि रायजोनि मोजांनि थाखाय जागोन। रावखौबो जों बुङा, नाथाय आं खुनु दिन बिटिआर एकर्डनि एगेन्स्टआव बुङाखै।
जाफुंनांगौ, जोंनि मानसिया बिटिसिनि मानसिया खामानि मोननांगौ, बिटिसिनि रायजो राजायानो साकरि मोननांगौ, बाहेरनि मानसिया मोननाङा, बाहेरनि मानसि लाबोनाङा, आं बेखौसो बुंदों। आं खुनु दिन रावखौबो एगेन्स्टै बुङाखै। आं बेखौनो बुंबाय इलेक्सन जोबनायनि उनाव रिजाल्टनि उनाव फार्स्ट टाइम नोंथांमोनजों दिनै बेबायदि फंनैसो खोथा रायज्लायनो मोनबाय। साबायखर बावदों आं नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय। थेंक इउ।